Arrest खाइनानुको detention camp खाइनानुको आबोनि बागिना detention camp नांगौ आबोनि बागिना नांगौ म जों एदिसि हापां जों खोलायनाय नरम नुगानो चिनि बुबागरा শুধু डायलग रिया बुबागरा सामुं तांगिसे फुनगौ जोंखि तिप्रा गेट तिपलेन मानि सिंना हाया तंगौ आरो चिनि लैंड राइट्स 2022 आबोनागे सीपीएम नि आमारा 2007 स्टेट गभर्नमेंट थानि रहका एडिसि एलाकानि जता हा नि पावर चिन जाबो रेडी हने तिनी पर्यन्त आबोना तिनी 16-17 বছর थागैबो तिनी आबोना कामो तुरुति तंग जुदि तंगहाय काउन्सिल फिरब राबो रहया गभर्नर नि थानिबो रहया जों आबोनि बागै सुप्रीम कोर्ट थांका मैया 17 तारिख सुप्रीम कोर्ट आबोनि केस फाइल लुंखा सुतरां ताखुरो बुखुरो जों तिप्रामथा जों लराय यो मथागै तंया चिनि चबा थागै तंया तामो हंजागा जों चबा जरन नासिगै माखाय वातै पामतियो मोतिके चिंगा सुगि बिथिं खायनिया माइ बरनानि तंगो हुगो थानानि नांगो आबोनो जों नाहारि मा खालायो के आबोनि बागिनो ताखुरो बुखुरो फाइनाल टेस्ट तारिखो चिनि सिविल सोसाइटी बाय काइसे बन्दा कमजाका अ बनो जों पिकेटिं मा खालायनाय जाहाथे के शान्तिपूर्ण भाबे जों खालायनायनि बागै अर खायनाय गोबां मा जागावो आं आगरतलाव पिकेटिं गो तंनाय गोबां मा चिनि चाइर तंनाय यां चिनि अमर दिबाबु संरक चिनि जे नेत्री रक अर तंबायनाय जों मा खायनाय ताय फाइनाल 7 तारिख आगरतलानि आस्ताबल मैदान गानावो आस्ताबल मैदान जों मालिया आरो तालसानि बागै बुकिं उनखा बिजनेस एक्सपोनि बागै बायरानि जत व्यवसायनि काइसे मेलांनाय आबोनि बागै जों माले आइफोना आस्ताबल किनारे जों परमिशन मांखा आरो फाइनाय साबो फाइनाय मणिपुरनि इतिमध्ये टिकेट टांका प्लेन टिकेट आरो फाइनाय लेटारो हांग्रामा फायाना अनथ सांमाया मेघालयनि मुख्यमंत्री फाइना नागालैंडनि अजामार फायाना उत्तर पूर्वांचली जत बरफ जत राजनैतिक दल नेतार ताबो तेरे तेरेका त्रिपुरानि उंगै बरब कक सानानि सुरुंखा आबोनि बागै ताकुरा बखर वानानि तेरे जों साइका बाबु बागरा बसाका आं किसा एडभान्स साजाके दं खगलाय थांवानिखाय आतकायसा अ सरकार बाय जों कागलायनानै ताय बिसि दिन करिखा 13 दिननि माइख्लारि मा नाहाय नायलिसिबाय दङ जे कोनो दिनो अकलकै आसुगै लाइसिरि रिवाना नों बा आं बिनो न कागलाय थादौ नै लाइसिरि रिवाना न नाय दङ जों जरासिम नासिबाय दङ जों न थकगै मांला पलिटिकल विक्टिम जोंनिया आसामो प्रमोद बरुनो promote borough UPPL 125 amendment bill pass खाये बोरो लैंड का पावर इन्हें कॉक सामानी खाई लिया सारा उत्तर पूर्वांचल खाईना नहीं लिया आबोनी बागे बोरो लैंड तो UPPL क्षमता तंगपाना तैसा क्षमता फिरक मालिया किंतु सिंह प्रमोद बुरिया महाराजा रुद्र किशोर देव बर्मा से प्रमोद बोरुया जों बचिनि राजनैतिक व्यक्ति मुंगानि नाया प्रमोद बरुवा हाय ठीक जरावनो चिनि सिद्धांत जों नाहारां नरम नुगै दंगान सुतरां ताबो गोबां मानेदारो टेन्टायो बसक टेन्टा इमान नायगरान को मिया काइसा नुखा आराय फुट नेता खुब टेन्टाइसा आराय फुट नेता के तंदर साइमान ना एमपी उमानि आजिवो एमपी सुदर मालिया ओ आराय फुट नेता मिया राज परिवार न तयै अनेक बिनि गोबां मा सबियानि थानि दंगो समुद्र किनारो चेरो रखबै रखजा रखबां मा दंगो आबर जखन नखरानो नखरनि दंगा फेसबुक आं तिनि नायसा नखर नाय बतामो खायसा साजाफोरनो दा तिप्रा सारंनि बागै संसद कक साका একটা কক্ষায় কোনো প্রমাণ করে কিন্তু কৃতি দেবী সিং
Bo BJP ni simbol mano bini bo chini ahaino question jama get a people ni question jama ri mani disela khalai jakati sai meya kendo tabu Northeast ni joto thancha khlaje sing parliament wo sing tisana ne bagi chai to boi tongo kai aboni bagi na takoro bokoro sal botali paisa gebango borok tok roksam na tongo waga ta nan tongo kai angkai ko bisi log liya sini motam gaw sobatin kamu Dokhin Namchandra mo o Dokhin Namchandra ni chairman tongo sini chin chairman na botaklai bosro makai ni sinai boskema yoku thanga takal ke bonta yoku chubliya ahega kakai abo makai le nesen kakai abo chini madam songno daito na kai chawana tam